Parlo. Talir mwikun hana gitu. Talir ni mwikun. बै मा फिथाइ माथो फिथाइ गोलाव गोलावसो खोमा बैयो फिसाया नायखे नैबे खाजाथ'नाय नङा फिसाद्राय बियो बेया मेरला ओंखारबावगोन ना फिथाइ नै थाथोंसै खोमा इयो एसे देरबावगोनदां मैखुना कौन है ये लोग कहाँ से आते हैं मैखुना देरो होनदा फिसासो जालाङो ओइ गोरलैद्राय बियो मारै हानगोन नोङो दान्दाया एसे गोलाव नांगौमोन ना थालिर मैखुनजों आलुजों हायानो हनै ayo kita coba. Ayo belajar bergakau. Hal ni bimpe halaman nunggu. Ibra, mau lah nang Ibra. Kau membalai beri. Bina aku bukan ya. Ini berapa ini? Apa? Talir dah? Raya kau ini lagi ramu nunggu. Capai. Memang kondisi ni. Mana talir dong leh? Lihat talir dah. Angkan tanda sosial hanbai. Munhai list kya munhai kan tu isi baru lupa. Isi buklek. Aja. Parlo deh, top throw deh. Neng ni mana geli nangko? Kesah. Music. Ini nak? Yes. Abro. Nengok cerbai. Dan angni kun sain sih. Bayang muda mau dan bra. Jamba. Muda mau dan behave pun aja bisa kan lagi ya. Cuk, salah. Tahu rolok ini juga. Daurau. Langdang basona aja belai berdaurau jakai. Neng jahit langdang bason. Ikai ni neng daurau ni. Ila ikut langsung ikut saja. Mwikun paza. Hei ikut. Bemila nak kena ikut leman suna. Karen asin hanai. Menjaya. Yalah. Menjanali. Kami nandara kami sih. Salah. Baru semula bebek. Kubu suan kamu tu lupa ini. Yo baik. Macam mana ni? Baca. Baik. Onkam jangan sini. Talir oंख्रि, talir मैखुन,
दाउ बेदर दरसे रेनकट नायबा बेसेबांलाय बेसेबां बेसेबां दे 195 खोमा बेसेबां बबे बुरजा माथो मोननै मोनबा ओरै मोनसेल' मोना एलाय खुलिलाय माबायदि नायनो लुबैथारबाय आंखौ इउ खुलि हायाव खासियानावबो मोनजागोन बियो थांबायमोन नामा रेनकट बियो रेनकट नै मानि बेगाव लाग्रा रेनकट आं नुफेराखैमोन नाय मोजां जिनिस नङालै बे प्लास्टिकसो रेनकट जाबाय नों बांजाबां बिजौरे बिदियावरा प्लास्टिकनि रेनकट नायबा नै आंनो बानायनो हागोन You serious? Plastic raincoat. Filter tuh berarti ya? Ada sih. Apa di sini? एसे ओरै होबानो जिबाय आरो बेफोरखौ बुस्थु रेनकट बियो आखा ओरैनो दे मोजां फिसिनदोब्रा फिसिनदो मोजां खेबनांगौ नोंखौनो खेबगोन आं बेयाव खि थाखा खारो मानसि मोजाङा ओइनै जिबाय जायोब्ला हरगोन दे आं सिथाबबाय प्लास्टिकसो नामा मा दख'नो सोर मानसि फाग्लाय गानगोन बेखौ रावबो गाना मा खामानियाव सोलिनायनि बेखौलाय नङा आं सानदोंमोन बेलेग ओरैनो थाखा जानायनि फाग्लाया बिदि बानायबायो फाग्ला खर' गाज्रि मानसियालाय बिदिखौ बानायो बानायग्रायाथ' बानायग्राया बिहरग्रायाबो बिहरथारो बिबा होमबालाय माथो होनबावनो बानायग्रानिफ्राय बिहरग्राया खर' गाज्रिसिन हाबलायो मारै जाबावगोन दाना कौन है ये लोग कहाँ से आते हैं